लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ दिनै बरायबाय। दिनै बे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनगोन SBI बेंकनि बेंक एकाउन्टआव नोंथाङा बेसेबां रां दं बेखौ खेबसे मिस कल हरनायजों बा SMS हरनायजों नोंथाङा माबोरै मबाइलजों मिथिनो हानाय जायो बिनि सोमोन्दै। अदेबानि बिनि सोमोन्दै आङो 1 बोसोर सिगाङावनो भिडिअ खालामखांबायमोन, नाथाय गोबां सुबुङानो बेखौ जाला होननानै बुंहरदों, नाथाय आंनाथ' दासिमबो सोलिबाय थायो। दा बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव गोदानै प्रसेस बानायनानै होनो आखायाव लानाय जादों आरो बेयावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन मिनि स्टेट बेंक मिनि स्टेट बेंकबो मोनगोन। दा मिनि स्टेट बेंक मोनोबा नोंथाङा नुनो मोनगोन बेसेबां बबेयाव दानदों, बेसेबां मा रां हाबफैदों, सोरनि बे दासान्दि सरकारा सोलिबाय थानाय जानाखि अनसुंथाइ हरनायफोर बेफोर हाबगोन हाबाखै बेफोरखौ नोंथांमोनहा बाहेरायाव थाङालासिनो नोंथाङा नोंथांनि मबाइलजोंनो नुनो मोननाय जागोन। दा बेनि सोमोन्दै खालामगोन जिहेतु नोंथांमोना जोबजासे नायलां, स्किप खालामनो नाङा। फार्स्टआव नुनो मोनगोन नोंथांमोना मोनसे गोसोआव लाग्रोथारनांगौ बाथ्राया जाहैबाय नोंथाङा नोंथांनि एकाउन्टआव रेजिस्टार खालामबोनाय मबाइल नाम्बार थानांगोन। नोंथांनि मबाइल नाम्बारा नोंथांनि एकाउन्टनि एगेन्स्टआव रेजिस्टार जानाय जानांगोन। नोंथाङा बे रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बारखौसो इउज खालामनो नांगोन नैबेजों। नाथाय नोंथाङा गुबुन रेजिस्टार जायै मबाइल नाम्बार बा गुबुन जायखिजाया मबाइल नाम्बारजोंनो जायो होननानै बेजोंनो खालामहरलाबायोब्ला बे जानाय नङा, बेखौ बुंखानाय जाहैबाय। दा बेनि थाखाय नोंथांमोनहा मा खालामनांगोन, माखासे नाम्बारफोर होखानाय दङ। दा बे नाम्बारफोरखौ लानानै नोंथांमोनहा बेखौ खालामनो नांगोन। सिगाङाव नोंथाङा डायेल खालामनो नांगोन, डायेल पेडआव बेबायदि। दिनैहाय आरो मोनसे खोथाखौ नोंथांमोना गोसोआव लानो नांगोन, दिनै खय तारिख नोंथांमोना नुनो मोन्दों 14 एप्रिलनि सायाव नोंथांमोना नुनो मोन्दों। ओंखायनो बियो आंना सिगाङावनो अलरेडि जाखानाय बे नङा, 14 एप्रिल आरो 6:29 PM बे दानिनो। दा बिनि थाखाय नोंथांमोनहा जेबो सिन्था खालामनो नाङा। दा बाहाय नोंथांमोनहा नुगोन फार्स्टआव डायेल खालामनांगौआ नाम्बारा जाबाय 00922 बेनिफ्राय 37 बेनिफ्राय 6 मोनबा, मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा, 0922376 मोनबा, गासै टटेल 11 जागोन। मोनबा 6 7 8 9 10 11 मोनबा। बेनिफ्राय नोंथाङा माबे नाम्बारखौ मबाइल नाम्बारखौ रेजिस्टार खालामदों बेजों कल खालामबानो जाबाय। नैबे आं एयारटेल दं नालाय एयारटेलजों कल खालामनाय जाबाय। खालामनानै नोंथाङा मा होनगोन खोनासंबानो जाबाय। COVID-19 नि थाखाय एडभार्टाइज होग्रोदों, नोंथांमोना दसे सिरि थाथ'नांगोन। COVID-19 होखांबानो बियो अलरेडि डायलिं जालांगोन, डायलिं जाखांनानै बियो दिन्थिनाय जागोन। दसे खोनासंथ', नोंथांमोना जेबो नङा, बियो कल खालामबा नोंथाङाबो खोनासंखानांगोन। फार्स्ट टाइम नोंथाङा कल खालामबा बियो जिहेतु होगासिनो दा। दानिया नुनो मोन्दों बे फना रिंनानै हारसिंनो दानबाय। दानखांनाय लोगो लोगो मेसेज मोनसे फैगोन, हारसिंनो दानबाय। दानखांनायनि उनाव नोंथांमोननि थाखाय मोनसे मेसेज फैगोन, SBI निफ्राय मेसेज फैबाय, फैखांबायबो। मेसेजाव नोंथांमोना मा नुनो मोन्दों, डियार कास्टमार इउर मबाइल नाम्बार इज नट रेजिस्टार। नोंथांमोना नुनो मोन्दों डियार कास्टमार इउर मबाइल नाम्बार इज नट रेजिस्टार फर दिस फेसिलिटि। दा बिनि थाखायनो रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन होनदों। अब्ला रेजिस्टारा मारै जागोन नोंथांमोना नुनो मोनगोन, बाहाय खिथाखादों नै। नोंथांमोना नुनो मोन्दों केपिटेल लेटार REG लिरनानै बेनिफ्राय स्पेस होनानै एकाउन्ट नाम्बार होनांगोन। एकाउन्ट नाम्बार होखानानै नैबे गावसोर हरखानाय नाम्बार, अर्थात नैबे ब्लु कालार जानाय नाम्बाराव SMS हरनो नांगोन होनदों। अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन ब्लु कालारनिया मा 0922234 ओमफ्राय 8 मोनबा। दा बेयावहाय नोंथांमोना लिरनांगोन REG रेजिस्टार, बेनिफ्राय नोंथांनि एकाउन्ट नाम्बार। दा अब्ला नोंथांमोनहा SMS नि बिथिङाव हाबहैदो। SMS आव हाबनानै नोंथांमोना नुनो मोनगोन निउआव हाबहैदो। निउआव थुनानै नोंथांमोना बाहाय मा नाम्बाराव हरनो बाहाय थुग्रोबानो जाबाय। मामोन नोंथाङा दहाय खिन्थानाया 0922234 बेनिफ्राय 8 मोनबा, होमबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा। अब्ला मा जाबाय 0922234 मोनबा। दा बेवहाय मा लिरनो थिनदोंमोन नोंथांमोनखौ टेक्स्टआव, केपिटेल लेटार REG रेजिस्टार, बेनिफ्राय स्पेस होखानानै नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ गावबागावनिखौ नोंथांमोना होना लाब्लानो जाबाय। स' नोंथांमोना बेबायदि जेला डायेल खालामखांबा नोंथांमोना बेखौ सेन्ड हरनांगोन। एयारटेलजों नोंथाङा माबे माबाजों हरदों बेखौ सेन्ड खालाम हरबानो जाबाय। सेन्डआव नोंथांमोना सेन्ड अपसनाव हरबानो जाबाय। सेन्ड थांबाय बियो। सेन्ड थांनाय लोगो लोगो नोंथाङा
मोनसे SMS मोननो हागोन नोंथांनि मबाइल नाम्बारजों एगेन्स्टआव फैफिनगोन SMS आ फैबाय नै SMS फैखांनायनि साक्सेसफुलाव नोंथांमोना नुनो मोनगोन SMS आव नुनो मोनदों डियार कास्टमार योर मोबाइल नाम्बार इज नट सरि नैबेयाव फैबाय गाहायाव इउ आर साक्सेसफुली रेजिस्टार्ड फर नुनो मोनदों SBI क्विक फेसिलिटि दानिया फुल लिस्ट अफ सार्भिस SMS हेल्प टु नैबे नाम्बार होदों ब्लु नाम्बार दा बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय मा फेसिलिटि दङ मा लिस्ट नोंथाङा नायनो नागिरदों दा बिनि एगेन्स्टआव मोनसे नाम्बार हरदों नैबे ब्लु कालारनिया बाहाय नोंथांमोना केपिटेल हेल्प लिरनानै बेयाव सेन्ड खालाम हरफिननो नांगोन होनदों अब्ला मा नाम्बार बे नायनानै लादोलै गोसोआव 9223 ओमफ्राय 8 मोनबा दा बेयावहाय हेल्प लिरनानै हरनांगोन होनदों अब्ला नोंथांमोना नायदो दानिया गोदानै SMS लिरना हरदोलाय SMS आ हाबदोलाय हाबखानानै नोंथांमोना गोदानै हरदो गोदानै मा नाम्बारमोन बाहाय नुनो मोनदों नोंथांमोनहा 0 खौ होग्रोनांगोन 0 होबानो जाबाय 09 बेनिफ्राय 2235 बेनिफ्राय 8 मोनबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 092235 8 मोनबा दा बिनिफ्राय मा लिरनो थिनामोन बाहाय हेल्प केपिटेल लेटार HELP हेल्प लिरनानै नोंथांमोना एयारटेल आंना एयारटेल नालाय सेन्ड हरबानो जाबाय आरो सेन्ड थांबाय थांखांनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन लासैनो मेसेज फैलायगोन बाहाय मेसेज फैबा नोंथांमोना नुनो मोनलायगोन फुल लिस्टखौ दसे नेथ'नांगोन नोंथांमोना मेसेज फैजासिम दा लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ मारै खालामदोंमोन नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय नोंथांमोननि थाखाय बिथांमोना बुंहरदोंमोन SMS जों हेल्प खालामना हरबा गावसिनि हेल्प सार्ट फैजोबगोन होनदोंमोन नाथाय नेट प्रब्लेम जानो हागौ बा गावसिनि अफिसियेलनि माखासे डिभाइसनि प्रब्लेम जादों जानो हागौ दा बेनि थाखायनो बियो फैथ'वाखै हिसाबै नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे गुबुन राहा नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन दा बाहाय नुनो मोनदों आङो खेबथाम हरदों हेल्प होननानै नाथाय दासिमबो रिप्लाइ फैयाखै नोंथांमोना नेबाय थादोंमोन आंबो नेबाय थादोंमोन नै नोंथांमोननि सिगाङाव नुनो मोनदों 6:34 आं हरदोंमोन नाथाय दा जाबाय नै 6:47 जाबाय नाथाय आं नेनो हालिया बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव सर्टकाट मोनसे राहा खालामनानै होनाय जाबाय दा बे आंनाव बे जाय सार्टजों नाम्बार बिथांमोना हेल्प लिरनायाव जाय सार्ट नाम्बार हरनो नागिरदोंमोन बे नाम्बारा आंनाव अलरेडि दंखायो जिहेतु दा बे नाम्बारावनो नोंथांमोननो डायेल खालामना होगोन थ फार्स्ट टाइम डायेल खालामनाय नाम्बारावनो नोंथांमोना थांफिनबानो जाबाय डायेलाव हाबनानै जाय नाम्बाराव डायेल खालामदोंमोन आङो नै डायेल खालामनाय नाम्बार दङ बे डायेल खालामनाय नाम्बाराव आङो फिन मिस कल डायेल हरफिनबानो जाबाय आरोखि अब्लाना लोगो बे फैगोन नोंथांमोना नायबानो जाबाय खनसेनो रिंनानै दानफिनगोन बेयो दानबाय दानखांनायनि उनावहाय नोंनाव मेसेज फैगोन मेसेज फैखांनायनि लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन मा मेसेज फैगोन बेहाय खोन्थाबाय नै लास्टआव एभेलेबल 14 एप्रिलनि 14 दा बाहाय नुनो मोनदों एभेलेबल बेलेन्स एट बाहाय नोंथांमोननि सिगाङाव बेबायदि दिन्थिनाय जागोन दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा बेखौ सिन्था खालामनांगौ गैया बिथांमोननिफ्राय SMS जुदि फैयाब्लाबो नोंथांमोना नुनो मोनगोन बेसेबां बेलेन्स दङ लोगो मेसेज फैखाबाय नै ओंखायनो नोंथांमोननि थाखाय बेलेन्स इनकुवारि खालामनाया नोंथाङा बेंकआव थांनांलाया नेट बेंकिं बाहायनांलाया गुबुन बायदिसिना पेटिएम बाहायाबाबो जायफ्रा गैया नोंथांमोना हायो किपेड मबाइलजोंबो हायो नेट बेंकिं बायदिसिना थायोबा किपेड मबाइला जेबो सोलिया नोंथांमोना किपेड मबाइलावबो बेखौ इजि बाहायनो हायो आरो बेसिकेलि किपेड मबाइलनि थाखायनो बियो साबसिन आरो नोंथांमोननि थाखाय बेनि थाखायनो बेखौ बानायनानै लायोबा जोबोद मोजां खाबु जायो न'आवनो थानानै जाहाथे बायजोआव थांनानै नोंथांमोना बेंक ATM आव थांनानै बा गुबुन बेंकफोराव थांनानै बेखौ चेक खालामनांगौ गोनांथि गैया दा गुबुन बेंकफोरनिया माबायदि प्रसेसनि बेखौ बिनि सोमोन्दै गुबुन भिडिअ खालामगोन बेयो जास्ट SBI नि थाखायल' बिनि थाखायनो नोंथांमोनहा नेथ'नानै थानांगोन आरो नोंथांमोनहा हायोबा नोंथांमोनहा मिथिखायोबा अरजाया बेनि थाखाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय गुबुन भिडिअ मोनबाय थानो थाखाय चेनेल साबस्क्राइब खालाम नटिफिकेसन बेल थुबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।